1958 निफ्रायनो सोलिबोनाय गोबां रुल्स गोबां चेप्टार दङ जेरावनोखि राइट उनार्सना पावार दङ बियो गोसोबानो जि गोसो जायो बेखौनो खालामनो हायो जेरैहाय हमनानै ला नोंथांनि बारियाव नोंथाङा खस्थ' खालामना दोननाय मोनसे बेसादखौ जुदि नोंथांनि बिना पारमिसनाव लानानै थाङोब्ला नोंथाङा बेखौ माबायदि एक्सन लायालासिनो थानो हागोन नङा होमब्ला नोंथाङा रागा जोंगोन हयथ' बिनि सायाव माबा मोनसे एक्सन नोंथाङा लागोन स' बिनि थाखायनो जोङो गुबुननि बुस्थुखौ लानायनि सिगां आखाइ होनायनि सिगां पारमिसन बा बिनाव सोंग्रोनांगौ येस अर न' जुदि येसब्ला नोंथाङा लानो हागोन न'ब्ला नोंथाङा लानो हाया बेयाव नोंथाङा जेबो खालामनो हाया स' गोबां हलिउड बलिउड बड' गोबां मुंदांखा एक्टर एक्ट्रिस सिंगार बायदि बायदि रोखोमनि गोबाङानो गुबुननि कपि खालामो बाहायो बेफोरबायदिखौ जोङो सिगांनिफ्रायनो खोनागासिनो दं जेरावनोखि जोङो बे रुल्सखौ फल' खालामनाय जाया सम लानानै बिनिखायनो जोङो लिगेल एक्सन लानो गोनां जाहैयो राइट अनारा बिनिखायनो सानै हयै कन्टेन्टआनो गोमाजोब्बाय नामा मानसिफोरना मानो थाखानाय बुस्थुखौ गुबुननि बुस्थुखौ बिना पारमिसनाव लायोब्ला बयबाबो रागा जोंखागोन नोंथाङा अबियासलि मिथिखायो बिनिखायनो जोङो गावनि कपि खालामनाय स्टाइला बिदि नङा कपि खालाम नाथाय बिनि सेम टु सेम नोंथाङा कपि खालामनाङा बिनि एसे आलादा माने बेखौ नायनानै नोंथाङाबो नोंथांनि लाइफआव एप्लाइ खालामनांगौ बिनि बुस्थुखौनो नोंथाङा बोखांनानै गावनि न'आव दोनफैब्ला बियो जानाय नङा स' लोगोफोर बिनिखायनो सानै हयै कन्टेन्टखौ क्रिएट खालाम बियो ससियेल मिडिया ससियेल प्लेटफर्माव नोंथाङा मोजाङै सिस्टेमेटिकखौ रुल्स रेगुलेसनखौ मिथिनानै खामानिखौ मावनाया मोजां स' गोबाङानो बेफोरखौ फल' खालामा मिन्थिनानैबो खायसे गोरोन्थि मावथारो अब्ला बियो नोंथांनिनो निस्सय भुल बेखौ नोंथाङा गुबुनखौ दुसिनाबो लाब गैया गुबुनखौ जेबो सोंखारिनानै लाब गैया बे नोंथांनिनो भुल नोंथाङा खावदों नोंथाङा हमजागोन बिनिखायनो सानै हयै ससियेल मिडियायाव खामानिखौ माव लोगोफोर थेंक इउ स' माच